गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि गोदान आफादा बिबान लाबाय। उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि गोदान आफादनो बिबान गथायनाय गोथार हाबाफारिया रबिबाराव मोजाङै मोजां जोबनानै थाङो। उदालगुरि जिल्ला बाथौ थानसालि आरो बिजिरसं मिरु गोदान आफादनि आफादगिरि गहिन चन्द्र बर' आरो गाहाय नेहाथारि अखन दैमारिया बिबान आजावना लायो। मख'जायोदि जुथुमनाय मेलावनो लोगोसेनो जिल्ला लाइमोन आफाद आरो माइनाव आफादाबो बिबान आजावफायो। बिटिआरआव राजखान्थिनि बारा बारगासिनो। इउपिपिएल दोलोनि सुबुं गौमाजों लोगोसे गेदेर जयनिं हाबाफारि। उदालगुरि जिल्लानि हरिसिंगा आम्बागावआव इउपिपिएल दोलोनि गेदेर सुबुं गौमाजों लोगोसे जयनिं हाबाफारिया जानानै थाङो। बे हाबाफारियाव गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरि आरो रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोआव जयेन जादों। लोगोसे बे हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा थामहिनबा इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' बिथांजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। भारतीय रेलवेनि थाखाय जारिमिनारि सान 2000 मावथांखि बेखेवनायनि सिगां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया दिनै गुरुग्राम स्टेशनखौ फोसाबनो अन्थाइ खाम्फा बेखेवदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया 41,000 कौटि रांनि 2000 रेलवे मावथांखिफोरखौ बेखेवनो फोसावो, जेराव 553 स्टेशनफोरखौ जौगाहोफिननाय आरो अभारब्रिज आरो आन्डारपासफोरखौ बेखेवनाय दङ। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया समबार अदेबानि दिनै 22 फेब्रुवारियाव गुरुग्राम रेलवे स्टेशनखौ जौगाहोनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनो आरो भिडिअ कनफारेन्सनि जोहै 41,000 कौटि रांनिफ्राय 2000 रेलवे लुनायारि सानज'थाइ मावथांखिफोरखौ मावफुंगोन होननानै अन्थाइ खाम्फा बेखेवदों। गेलेमुनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ जुलाइ दानाव क'क्राझार साइ स्टेडियामाव जानो थांगासिनो दङ 133थि दुरान्ड कापआ। दिनै भारतीय रौनिया हान्जानि गोजौ थाखोनि अफिसार ब्रिगेडियार अक्षय चन्द्रआ क'क्राझार साइ स्टेडियामाव फैना फोथारखौ नायगिदिंफैदों। लोगोसे बिटिआरनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' लोगोसे आसाम फुटबल एस'सिएशननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म आरो गेलेमु बिफाननि गुबुन गुबुन बिबानगिरिफोरजों सावरायदों। फेमाव एक्टर मनज राजपुतखौ एरेस्ट खालामबाय। छत्तीसगढ़नि मुंदांखा फावखुंगुर मनज राजपुतखौ पुलिसआ खाबाय। जुलिनि समायखिरा होनानै गोलाव 13 बोसोर सासे सिख्लाजों गाज्रि खामानि आथोनारि सोमोन्दो लानायनि दायाव मुंदांखा फावखुंगुरखौ खादों। मुंदांखा फावखुंगुर एबा प्रडिउसार मनज राजपुतखौ 13 बोसोर गोलाव समसिम देहायारि गाज्रि बाहायनायनि दायाव खानाय जादों। सावथुन मुलुगनि मोनसे दुखुनांथाव आरो मुगैथाव सोंखारिथाव जाथाय। छत्तीसगढ़नि सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर आरो दिहुनगिरि मनज राजपुतखौ गोबाव सम आथोनारि गाज्रि खालामनायनि केसाव खानाय जादों। फावखुंगुरखौ शुक्रबाराव खानाय जादों। बे बाथ्राया गोसारनाय लोगो लोगो बयबो बे गाज्रि खामानिखौ सोंखारिदों। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर।